जाबायनो हानाय साफ्रोमबो आंनि लाइमोन नोंथांमोन बयनिसिमबो इसोरनि मुङाव हामलायनाय जासिहरनाय जाबाय। जागायजेननायनि सिगां आङो मोनसे बाइबेल सिरि फरायनो सानदों। इफिसियास 2:4-निफ्राय 6 फरायगोन आं। इफिसियास 2:4-निफ्राय 6 आं दा इसोरनि दया जोंनि सायाव उसिग्लायनाय आरो बिनि अननाया गेदेर। जों मानिखाय जिउआव थैबायमोन, नाथाय ख्रीष्टजों फोथांजाफिनबाय। दयाजों नोंसोरो बोखांजाबाय आरो सिखांफिनजाबाय आरो ख्रीष्ट जिसुनियाव जोंखौ सोरगोनिफ्राय फज'बफाबाय। बे बाइबेल